हिसाबै रंगल बर' हिसाबै आं बिथांखौ चेलेन्ज होनो लुबैयो बेयो मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा जोबोद माने गियानि सुबुं बायदि देखायनो नागिरो नोंथांखौ आङो खावलायदों जायखिजाया नोंथांनि गोसो बायदि मोनसे चेनेल नोंथाङा चइस खालामनानै ला नोंथाङा सेलेक्ट खालामनानै ला आरो बिथाङा 6 सिडुलनि पावारनि बाथ्रा बुंबाय थादों 6 सिडुलनि सायाव बिक्रम दैमारिजों आं डिबेट खालामनो जोबोद गोसो बिक्रम दैमारिया जुदि साहस दङब्ला आंजों बिथाङा डिबेटआव जिरायथों आरो बिथांनि गोसो बायदि जायखिजाया चेनेलखौ बिथाङा बासिनानै लाथों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे जातीय संगठनखौ बिक्रम बायदि सासे मानसिया समालोचना खालामनायानो जातिनि थाखाय दुखुनांथावना मोनसे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा आसलते बर' हारिखौ गावस्रा होनो नागिरदों ना खौसे खालामनो नागिरदों दिनै बिथाङा सानजानि बर'फोरनि दुखु दाहानि बाथ्राखौ बुंबाय थायो बिथांनि जाफोर बुंनाय बाथ्रा बेफोरबायदि बाथ्रायाथ' कनस्ट्राक्टिभ नङा माखासे जुदि जोंनि गेजेराव बिदि सानजा साहा खोला सोनाब बिदि गावस्रालायनाय जायोबा बिनि दायखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ लागोन नामा दिनै बिपिएफआ पावार गोमाजानायनि लोगो लोगोनो बिक्रम बायदि मानसिया माने थाबनो बहानिफ्राय जोनोम जानानै माखासे जि बिपिएफनि दालालगिरि खालामनो नागिरदोंब्ला अब्ला बिथाङा क्लियार खालामना लाथों बिक्रम दैमारि ठेकेदार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मालाबा आफादगिरि होननानै जोङो खोनायो आं दाबो क्लियार नङा बिक्रम दैमारि आसलते सोरनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना बिथाङा बिपिएफनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना सोरनि जानानै मावदों हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव थानानै राइट हेन्ड बायदि बिथाङा जाय समाव खामानि मावदोंमोन दा बै समाव बिथाङाथ' हारिनि बाथ्रा मालाबा बुंफेराखैमोन ना पावार गोमा जानायखायसो गोदाव सोराव जाबाय नामाथाय बेले बेजे माने डिलिमिटेशननि जि फाइनेल रिजाल्ट बेखौ होखांबाय आरो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिया बेखौ नायबिजिरदों थिग बेबायदिनो बिटिआरनि मानाव ग्रेड सिएम बिथाङा बिनि सायाव एसे कमेन्टखौ होदों बिथाङा बुंबावदों एसे मर स्टाडि खालामबावनांगोन होननानै जोंबो एसे स्टाडि खालामबाय थादों दा बेनिखायनो नैबे समाव आं थाबनो माबा मोनसे रिएक्सन नांगौ होननानै सानाखै एसे सम नायबावनोसै एसे स्टाडि खालामनानै बाथ्राखौ थाबनो रिएक्सन होब्लाबो मालाबा एसे उसुबिदा जायो थारैनो बे जिहेतु डिलिमिटेसना जिहेतु दिलीप शइकिया बिथाङा बुंनायानो जामारदों नामा जिहेतु दरं उदालगुरि समस्ति जानांगौ होननाया दा बेफोरबायदि गासैबो बाथ्राखौ एसे स्टाडि खालामनो सम नांगोन दा जोंनियाव बेनो दुखुनांथावा माखासे सुबुंफ्रा माने साना हौवानो थाबनो एसे कमेन्टफोरखौ होलायनो नागिरो दा बाथ्राफोरखौ एसे गोथौयै बिजिरनायनि गोनांथि दङ दा बेखौ गासैखौबो नायबिजिरनानै लासैनो बिनि सायाव जोङो निस्सय रिएक्सनखौ होनाय जागोन जिहेतु दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों जिहेतु 6 सिडुलनि जिहेतु मर्यादा बेखौ एसे खोमानायनि बाथ्रा बुंदों जोगारनायनि बाथ्रा बुंदों बे बिथिङाव मा बुङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद जोंनि बर' हारिनि सिनस्रि बिथांमोना थारैनो जोबोद गोथौयै नायबिजिरो बिथांमोना जोबोद गोथौयै जिथु स्टाडि खालामो बिथांमोना गोबां माने एक्सपिरियेन्स दङ आरो जातिनि गोलाव सम खामानि मावनाय जातिनि थांनाय थैनायनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे आफाद हिसाबै बिथांमोना बुंनायनि मोन्थाय दङ बिथांमोना थारैनो माबा मोनसे नुदों बेनिखायनो बुंदोंबो जानो हागौ जिहेतु गोबाङानो जिहेतु डिलिमिटेसननि बाथ्रा लानानै गोबां खौरां मेल खुंदों आरो गोबां मिडियाफोराव बुंदों बे बिथिङाव मा बुङो जिहेतु नोंथाङा बे बिथिङाव माने नै दासो नुदों आङो दासो जास्ट फेसबुकखौ खुलिनायाव नुदों बिक्रम दैमारि ठेकेदार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मालाबा आफादगिरि होननानै जोङो खोनायो आं दाबो क्लियार नङा खिन्थु प्रेस मिटआव आं बावैसो नुदों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों दा बाथ्राया जाबाय बिथांनि बे मोनसे सभाब दा बेनिखायनो आं मोननैसो बिथांनि सायाव एसे कुइसनसो खालामनो लुबैदों जोंबो मिथिनो लुबैदों आरो आं दाखालिबो मोनसे इन्टारभिउआव बुंदों जे बिक्रम दैमारि आसलते सोरनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना बिथाङा बिपिएफनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना सोरनि जानानै मावदों थांनाय गोलाव सम बिथाङा सोरजों दंमोन दाबो बिथाङा सोरजों लोगोसे खामानि मावगासिनो दङ जाय समाव बिथाङा कमलि बसुमतारी बिथांजों पिए हिसाबै खामानि मावदोंमोन बा खाथियाव थानानै खामानि मावदोंमोन बारग' बिटिसिनि डिपुटि स्पिकार नेर्सोन बर' बिथांजों जिथिया खामानि मावदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव थानानै राइट हेन्ड बायदि बिथाङा जाय समाव खामानि मावदोंमोन दा बै समाव बिथाङाथ' हारिनि बाथ्रा मालाबा बुंफेराखैमोन हठाथनो माबायदि एसेबां माहारियारि बाद जातीयताबाद जाखो जों हमनानै मोनाखै ना पावार गोमा जानायखायसो गोदाव सोराव जाबाय नामाथाय दिनैनि तारिखाव बिथाङा लरेन्स इस्लारि बिथांखौ समालोचना खालामनायखौ नुदों दा बाथ्राया जाहैबाय सासे जातीय संगठननिफ्राय फैनाय बिटिआरनि सिगनेटरिखौ जानला मोनला मानसिफ्रा
गोसो जाबानो समालोचना खालामनाय बे बेसेबां माने गनायजाथावना बर' रायजो राजाया बेखौ बिजिरगोन मोनसे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा आसलते बर' हारिखौ गावस्रा होनो नागिरदों ना खौसे खालामनो नागिरदों दिनै बिथाङा सानजानि बर'फोरनि दुखु दाहानि बाथ्राखौ बुंबाय थायो बिथांनि जाफोर बुंनाय बाथ्रा बेफोरबायदि बाथ्रायाथ' कनस्ट्राक्टिभ नङा माखासे बेलायाव जोङो एसे डिस्ट्राक्सन माने जोंनि गेजेराव गावस्रालायहोनाय लाबोनायनि थाखायसो बुंनाय बायदि मोनो जुदि बिथांनो बिदि माबाफोर एजेन्डा दङब्ला बर' हारिखौ गावस्रा होनाय बिथाङा थारैनो बिनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ जुदि जोंनि गेजेराव बिदि सानजा साहा खोला सोनाब बिदि गावस्रालायनाय जायोबा बिनि दायखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ लागोन नामा बे मोनसे जोंहा कुइसन जादों दा बिथाङा माखासे समाव आं दाखालिबो बुंदों जे इमसनेलि ब्लेकमेल खालामनो नागिरो दा बिथाङा दिनैनि तारिखआव एनडिएफबि जोहोलावजो बिथांमोननि बाथ्राखौ बुंबाय थादों जोंबो गनायो माखासे बिथांमोननि जिफोर माने समस्या दङ बिथांमोननि समस्याफोरखौ लानानै बर' हारियाबो सिरियास लासै लासैनो मोनफानि उनाव मोनफा बेफोरखौ मावनायनि थाखाय गोसो गोरबोजों बयबो नाजागासिनो दङ बर' हारियानो बिथांमोनजों लोगोसे दङ नाथाय दिनै बिक्रम दैमारि बायदि मानसिया बिथांमोननि जानानै अकालति खालामदों दा बाथ्राया जाबाय बिथाङा बेखौ फिनिशिं होनो हागोन ना हाया गाबोन समफोर बिथाङा माबा मोनसे पजिसन मोनखांनायनि उनाव एनडिएफबिनि जोहोलावजो दा बिथांमोननि इस्युखौ बावगोरगोन नामा दा बै समाव जुदि बावगरोब्ला मानगोनां एनडिएफबिनि दैदेनगिरि दावहारुफोरा बिथांनि सायाव मा बेबस्था लागोन दा बे बाथ्राखौ बिथाङा सानदोंना सानाखै बिथांनि फिउचारनि बाथ्राखौ बिथाङा सानदोंना सानाखै जाय मानसिफोरा बिथांखौ दिनैनि तारिखआव सापर्ट होदों फैबाय थानाय समाव बे जुदि बिथांमोननि खोथाखौ लाखिनो हायाब्ला खारखोमानो जुदि नागिरोब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बै समाव सिटुएसनखौ कन्ट्रल खालामनो हागोन ना हाया बेफोरबायदि माखासे कुइसन दिनैनि तारिखआव जादों दा थारैनो आसरित घटना दिनै बिपिएफआ पावार गोमाजानायनि लोगो लोगोनो बिक्रम बायदि मानसिया माने थाबनो बहानिफ्राय जोनोम जानानै माखासे गिदिर गिदिर बाथ्रा बुङो मिडियायाव ओंखारनाय बाथ्रा बुंनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय प्रेक्टिकेलाव जातिनि थाखाय खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा बिथाङा जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बिथाङा आरो मोनसेल' पार्टिखौ माने टार्गेट खालामबाय थादों जोंहा माने डाउट दङ दिनैनि तारिखआव बिथाङा मोनसेल' माने पार्टिखौ टार्गेट खालामनो आरो मोनसे बाथ्राखौ दिनै नायदों बिथाङा खिन्थु इलेक्सननि बाथ्राखौ बुंनो बागराखै दिनैनि तारिखआव बिथाङा बुंदों माने इलेक्सनाव सोरखौ देरहायो सोरखौ जेनहोयो बेखौ माने ओरै होननानै इनडाइरेक्टलि बिथाङा थारमाने मा बुंनो नागिरदों बिपिएफखौ भट हो होनना बुंनो नागिरदों नामा अब्लानोथ' बिथाङा बिपिएफनि एजेन्ट बिथाङा दिनैनि तारिखआव जुदि बिपिएफनि दालालगिरि खालामनो नागिरदोंब्ला अब्ला बिथाङा क्लियार खालामना लाथों बिथाङा सोरनि जानानै बुंनो नागिरमादों दा जोंहा डाउट जादों थारमाने बिथांनि सायाव बिथाङा ओरैनो सायाव निउट्रेल बायदि माने बुंनायफोरखौ देखायो खिन्थु सिं सिं बिपिएफनि मानसिफोरजों जेरैबायदि लुटि हुथि खालामबाय थायो बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथि गैया नङा होमबा दिनै थारैनो गोबां थिकादारफोर दङ जायफोरा जातीय सेन्टिमेन्ट दङ बिथाङाल'सो माने ओरैबायदि थिकादार नामा जायनियाव सबनिख्रुइ बयनिख्रुइ बांसिन जातिनि सेन्टिमेन्ट दङ दा गुबुनफोरनि सेन्टिमेन्ट गैया नामा बिथांमोननियावथ' जातिनि सेन्टिमेन्ट दङ नाथाय बिथाङा माने सिगाङाव थानानै जेरैबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों जोबोद लासिंसिन नाङो आरो दा जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खामस्लायस्लाय जुदि बिथाङा नुमारदोंब्ला जोंनि सायाव डिसक्रिमिनेसन जादों होननानै जायफोरा खालामदों होननानै बिथांमोना बुंदों बैफोर मानसिखौ बिथाङा मानो टार्गेट खालामना बुंनो हायाखै अनलि बिथांनि नोजोराव प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो एबसु बिदिसो फैबाय थायो नामा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे जातीय संगठनखौ बिक्रम बायदि सासे मानसिया समालोचना खालामनायानो जातिनि थाखाय दुखुनांथावना एबसुआ जातिनि थाखाय मा सेक्रिफाइस होआखै एबसुनि आन्दलनाव बिथाङा मा बिहोमा दङमोन जातिनि आन्दलनाव मा बिहोमा दंमोन बेफोरबायदि माखासे कुइसना फैदों जाय मानसिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेफोरबायदि मानसिया दिनै जातीय संगठनखौ समालोचना खालामनाया बेसेबांखिनि गनायजाथावना बेखौ समाजआ फोरमायसिगोन आरो रायजो राजा बिथांमोनाबो सोंनांगौ बिथांनियाव जे एबसु बायदि जातीय संगठनखौ बारे बारे समालोचना खालामबाय थानायनि पावारखौ सोर होखो बिथांनो बहानिफ्राय अथराइज जादों बिथाङा सोर बेकिं खालामदों बिथांखौ बिदि माखासे कुइसनफोर जादों दा बिथांखौ आङो इउपिपिएलनि नङा सासे सरासनस्रा सुबुं हिसाबै रंगुल बर' हिसाबै आं बिथांखौ चेलेन्ज होनो लुबैयो मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा जोबोद माने गियानि सुबुं बायदि देखायनो नागिरो नोंथांखौ आङो खावलायदों जायखिजाया नोंथांनि गोसो बायदि मोनसे चेनेल नोंथाङा चइस खालामनानै ला नोंथाङा सेलेक्ट खालामनानै ला आरो बिथाङा 6 सिडुलनि पावारनि बाथ्रा बुंबाय थादों 6 सिडुलनि सायाव बिक्रम दैमारिजों आं डिबेट खालामनो जोबोद गोसो लजिकेलि डिबेट खालामगोन बिथांमोनाथ' सिरिसिजों खोनायो एसे असान्ति खालामनोबो नागिरो होननानै आं बिथांखौ दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों बिक्रम दैमारिया जुदि साहस दङब्ला आंजों बिथाङा डिबेटआव जिरायथों आरो बिथांनि गोसो बायदि जायखिजाया चेनेलखौ बिथाङा बासिनानै लाथों आं बिथांजों डिबेट खालामनो थाखाय थांगोन लजिकेलि डिबेट खालामगोन नांलाय खमलायनि बाथ्रा बुङाखै लजिकेलि जाति दानायनि थाखाय बिथाङा बेसेबां सिरियास बै खालायनो मिथिगोन आं बिथांखौ बेखौ चेलेन्ज होदों बिथाङा बेखौ जाहाथे आजावो आरो जायखिजाया समावनो हर सान बिथाङा जि समाव बुङो जि जायगायाव बुङो जायखिजाया चेनेलावनो बिथांजों आङो लजिकेलि डिबेट खालामनो थाखाय रेडि बिथांखौ आं बेखौ आजावनो थाखाय गुरै खावलायबाय